Hello guys, ओमफ्राय नै जोंहा आबैमोननि जायगायाव माने इसोरनि गामिनिफ्रा बेबायदि भेला न' लुदों आरो ओमफ्राय मागो दमासिनि माने भेला न' सावगोननि सिगांखालि बिसोरनो खाना जायो आरो बिनि नखानायै माने गासै रायजोफोरा लोगो नांनानै बोथिसे जायो आरो दा जोंहा आबैलानाव थांनो ओंखारबाय जोंहा मादैलानिफ्राय नर्थ गुवाहाटीनिफ्राय आरो दिनै जाहैबाय मागोनि 2 अक्ट' दा जोंहा आबैलानाव थांनो ओंखारगासिनो नै जोंहा मादैमोनाबो ओंखारबाय मादै आदै आरो बाबुमोना गासिबो थांजोबगोन ओमफ्राय दा लोगोफोर नै जोङो माने टेम्प'आव गाखोबाय बिनि दसे उनाव जोंहा मादै सासे दंबोयो जोंहा आइनिनो बिनानाव गुवाहाटीयाव नै दा इसान न'आव सफैबाय बिसोरखौ माने लांफानो नागिरदों दा नै ओंखारगासिनो मादै आरो माइना मोना मादै आरो माइना मुवा नै दा नै दा लोगोफोरजों गासैबो जबाय जनानै ओमफ्राय जोंहा आबैमोननि न'सिम थांनो स्टार्ट खालामबाय दा नैया ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा मामाया अमा बेदर एवगासिनो नैया जि गोथावनो मामाजों आबैजों ओमफ्राय जोंफोरनि मामा जना दोङो दा गासिबो ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहानि माइना मामा लाहानि नैबे आनै मामा फिसा लाहानि दा लोगोफोर जोङो माने फैनानै दसे जबाय दसे जखांनायनि उनाव साहा लोंखांनानै जोङो माने बेदरखौ मोनजाबाय आरो दा नै माइना मुवाबो जादों महायाबो जादों माने अमाखौ आरो जोंहानि मादैमोना अमा जाया ओमफ्राय दादा जानाय एसे लोगोफोर जोंहा मादै उन्दैया माने न'निफ्राय माने माइब्रानि जुमाय सोलामनाय ना मा होनो माइब्रानि जुमाय ना मा होनो बेखौ एसे लाबोदोंमोन दा मादैमोना बेखौनो माने टेस्ट खालामनो नागिरदों नाजों बिथांमोनाथ' अमा बेदर जाया माने जों आबै आं जायो ओमफ्राय दादा मोना जायो देलाय जोंहानि मादैमोना रावबो अमा बेदर जाया आरो सासेबो साब्रै मादैनि दा नै बिथांमोना टेस्ट नायनो नागिरदों ओमफ्राय आं आरो मोजां मोना नालाय ओंखायनो जायासै आरो आङो माने गोदो फिसायाव खेबसेसो आं थारमाने टेस्ट नायदों बे माइब्रानि जुमायखौ आंहा मोजां मोना आरो ओंखायनो आं दायोबा आं बेखौ जाखालिया ओमफ्राय नै लोगोफोर नैबे जाहैबाय जोंहानि आबै अलरेडि नोंथांमोना आंनि मोनसे ब्लग भिडिअ दंखायो आबैलानाव फैनाय दुर्गा फुजा स्पेसियल होननाय भिडिअ जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला नायहैनो हागोन आंनि भिडिअखौ प्लेलिस्टआव थांनानै प्लेलिस्टआव दङ आरो नै रायजोफोर जोंहानि आबैया माने दाउ लकेल दाउ माने न'आव फिसिनाय दाउ आरो नै दा सेलायगासिनो दङ नोंथांमोना नायदो नै मासेखौ सेलायखांबाय आबैया ओमफ्राय दा नै मासेखौ आरो सेलायगासिनो বন্ধুসকল এয়া আমাৰ আইতা হয় এইজনী ইसान ओमफ्राय लोगोफोर नै जोंहानि बाबुआ माने मादै फिसालानि बाबुआ दावदै खेला गेलेदोंमोन गामियाव आबैमोननि गामियाव फाथिदोंमोन नालाय बे दावदै खेला बियो नै दावदैखौ मोननायसै মাছ আছে না আমার এইটো হল কেঁচা মাছ দেখা পাইছে সকলে কিবা খাবলৈ ওলাইছে এইটো কিবা মোৰ এয়া মামীৰ ছোৱালী এইটো জিঠি জেঠা এইটো কি হয় दा जोंहानि आदै मादैमोना हराव माने एसे मोसाज्लायबाय गासिबो माने जयै लोगो मोनज्लायबाय नालाय रंजानाय दिनाव माने रंजानाय माने जेनेबा मागो दमासियाव एसे रंजाबाय आरो बयबो माने रंजायो नालाय ओइदिनखालि ओमफ्राय नै गासिबो माने एसे मोसादों आदै नैबे जाबाय मादैमोन आरो जोंहानि ओमफ्राय नैबे जाबाय मामानि फिसाजो सानैयाबो मोसादों नोंथांमोना नुदों आरो आंहासो माने मोसानाय जाथिया ओमफ्राय आं एसे माने बोरैबाबो मोननानै उन्दुनोबो दंमोन उनावसो आं भिडिअखौ बानायफैनायसै आरो जोंहानि मा होनो आदै मादैमोना भिडिअ बानायना दोनखादोंमोन नै नोंथांमोना नुदों गासिबो जयै इदि एन्जय खालामदों आरो ओमफ्राय फारसेथिं संनाया संबाय थादों बिथिं भिडिअ बानायनायावनो संनायखौ माने नोंथांमोननो देखायनो बावबाय आरो मा संदों
অলপ আগৰ আৰু অলপ এইখিনি दा ততে ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दा मोनसे आरो माने रंजानाय दिनाव एसे मोसाबाय जाबादा जायाबाबो माने जोंथ' बेलेगाव आरो स्टेज पारफरमेन्स खालामनो थाङाखै नालाय जास्ट माने न'आवसो माने एन्जय खालामदों फेमिलिसो ओंखायनो नोंथांमोना गाज्रि नोजोरजों दा नायसै जास्ट माने लाइटलि लादों एन्जय हिसाबै मागो दमासिनि नायदो आरो बिराद इन्ट्रेस्ट होना मोसादोंनिया एकदम तारारारा तारारारा आंहासो माने मोसानाय जादियासै लोगोफोर बिराद मोसानो गोसो दंमोन देहा एसे गाज्रि मोननायखायनो आङो माने मोसानाय जादिया आरो बार बार बेखौनो बुंनो थांबाय थादों आं नोंथांमोननि सिगाङाव लोगोफोर जोंहा आबौ आबै ओमफ्राय दादा माने आदै उन्दैया माने मोसायाखै आरो बेहा मोसानायनि इन्टारेस्टिं गैया नालाय ओमफ्राय बेयो माने जनानै दङ अर खाथियाव आबै आबौजों लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर नोंथांमोना नायदों आरो जोंहानि दादानि मोसानायखौ माने जोंहानि आदैनि मोसानायखौ माने जोंहानि आदैया मोनसे समाव माने खेराइ हान्जायाव थायोमोननो जोंहा आदैया ओरैनो उत्तर गुवाहाटीनि गौरिपुरनि आगोलाव माने बिसिनियावबो माने बर'फोरा माने फुरा माने गावसोरनि कालसारखौ मानिना सोलियोमोन आथिखालावसो दा एसे इसोरनियाव खमिलांबाय आरो बेबायदि ओमफ्राय जोंहा बे आदैमोनाबो माने खेराइ गायोमोननो बेलेग गुबुन जायगायाव ओमफ्राय दा नै नोंथांमोना नायदो आरो मोसाबाय दं दा माने एकदम नन स्टप मोसागासिनो बे आदैयाबो ओमफ्राय नै मादै सानैयाबो जोंहा एन्जय आरो नै नानैयाबो आंसो मोसानाय जायासै एसे आङो बोरैबा मोनाखै सियानि कथ थाकिले तलत आइजा नै लोगोफोर जोंना नायनाया उन्दुदोंखाबाय मोसा मोसा हराबो थौबायना 11थासो जाबायमोन आरो ओंखायनो ओमफ्राय नै दा माने जोंहानि आदै गेदेरा माने बामना लादों आरो दा माइनाखौ ओमफ्राय खाना खाथ'खाय थागिम ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा माने ओमफ्राय नै लोगोफोर आबै आबौमोनखौ खुलुमबोनानै मामा लानि न'खौ जों गारबोबाय माने आबै लानि न'खौ ओमफ्राय जोंहानि आनैयाबो फैदों नैया ओमफ्राय नै आदै ओमफ्राय नै जुमायना मोना जदों माने गासिबो माने गासिबो फैबाय जोंहानिसिम ओमफ्राय मादै लाहानाव हाबबाय गरेस्वराव जोंहा सासे मादै दंबोयो ओमफ्राय नोंथांमोना नुदों ओमफ्राय ओंखाम जाखांनानै जानायखौ देखायबाय थानोसै आरो नोंथांमोननो जास्ट माने हाबनायखौ देखायबाय ओमफ्राय दा नै फैनो सम जाबाय ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दा नै लोगोफोर जोङो आदै लाहानिखौ बाय खालामबोबाय जाहानिसिम थांसिगोन इनिफ्राय नै दा लोगोफोर जोङो जोंहानि न' मोनफैबाय जोंहा मादै मानै जिरायना दङ ओंखाम जानाया मोनाबोखानाखाय जोंहा जेबो ओंखाम माने संजायासै जोंहा मादैमोननो ओंखायनो साहाखौनो फुदुंना होबाय नै गासिबो माने फैदों नालाय जदों इनिफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दा बावलां नै दा मादै मोना थांनो ओंखारबाय स' थेंक इउ गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बन्द खालामनानै बहुत धन्यबाद जासिगोन আপনাদের ভিডিওটি হেল্পলৈকে চোৱাৰ বাবে চ' ধন্যবাদ বাই বাই আজিলৈকে ইমানতে খাম